गावनो मोजां मोननानै माखासे आङो माने दा हामजाथ'नाय मोनासै BPFखौ दा आंनो खुद गावनो मोजां मोननानै आं इउपिपिएलआव आंनि गोसोजों आं हाबदों आंहा फारसेनिफ्राय दा न' बांबो मोनखायाखै सिगां एसे एनै सहाय मोनदोंमोन दिनै आंहा हौवाया सिगांहाय BPFआवमोन दिनै हौवायाबो आंहा बेलेगाव थांजाबाय दा गावनि बिसि फिसाखौबो खबरबो लाया दबरबो लाया बिनि थाखाय आं जेराव रायजोआनो राजा नालाय आं हारसिं बोरै थाबावनो आंनो खुद आंनो मोजां मोननानै जेराव इउपिपिएलखौ आं मोजां मोनदों आं बेयाव हारसिंनो आंनो फैदों दिनै बेयाव आंहा जेबो बुंनांगौ गैया जेराव आं लालाय दैसानि लालाय दैसा आंनि मुङा सिथा मुसाहारि प्राइमारिया सान्थिफुर प्राइमारि सिगांहाय हौवा थानायाव एसे एनै मोनदोंमोन नामा खिन्थु आं न' बां मोनाखै बिदिनो हाग्रामा सारनियाव फिसा लोमजानाय निदानाफोरखौ फिसालानियाव अनसुंथाइ मोनदोंमोन दा आंहा हौवाबो गैला जेराव रायजोआनो जोंनि लालाय दैसाया गासैबो इउपिपिएलआवखा जेराव रायजोआनो राजा आं हारसिं बोरै थाबावनो होननानै आं गोसो जानानै आं इउपिपिएलआव बर' होगोन दा औ देरहाजानो लुबैदों जेराव आं रायजोआनो जेराव राजा रायजोनिसो थांगोन आं